खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 फेब्रुआरि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ गोजोन मोननाय नङा। बृष राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय साहस फैगोन, सिगां फारसे दावगालांनो हागोन। मिथुन राशि। नोंथांनि हेंथायै बाथ्रा बुंजाबाय थानो हागौ, जेरावखि थाया असान्थि जागोन। कर्क राशि। गोसोनि साननाय हनायखौ आबुं खालामना लानो हागोन, खुसिनि सान। सिंह राशि। लामा हान्थियोब्ला जेंना सोमजिनो हागौ, नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन। कन्या राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। तुला राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। वृश्चिक राशि। समाजनि हेंथा हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि। नोंथांनि देहाया लोरबां जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि। सोरजोंबा लोगोथिनि सोमोन्दो जाना थानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। मीन राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो हागोन, रंजानायनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008323886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।